निउसनि लाइभनि साहारा लानो गोनां जाबाय। खुलुमबाय इउनाइटेड निउसाव नोंथांमोनखौ बयबो बरायहरनाय थाबाय। गहपुरनि ककिला बनरगाव गामियाव गंसे दुखुथिया नखर उत्तम बसुमतारी आरो गावदां बसुमतारीनि नखराव बिथांमोननि फिसाजो थरायना निरला बसुमतारीया थांनाय 3 दाननिफ्रायनो मोनसे गिख्रंथाव बेराम एन्सेफेलाइटिस बेरामजों गोग्लैसोनानै दं। बिथाङा नखरनि गोबां सम्पथिखौ फाननानै चिकित्सा खालामनायनि उनावबो मोजाङाव लाबोनो हायाखै। बेनिखायनो बिफा उत्तम बसुमतारीया इउनाइटेड निउसनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदोंदि फिसाजो निरलाखौ मोजां देहायाव लाबोनो सरकार आरो रायजोनिफ्राय मदद लुबैयो। सोरबाफोर अननानै अनसुंथाइ हरनो गोसो दंबा गाहायाव एस नं होफानाय जाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा उत्तम बसुमतारी। फिसाजोनि मुङा निरला बसुमतारी। ओमफ्राय बेमारा माबा जुलाइ मासनि 23 थारिखनिफ्राय जादों। ओमफ्राय डाक्टारनावबो लांदोंमोन आङो तेजपुराव थुमुखि TMC होननायाव लांदोंमोन। ओमफ्राय बेयावबो माबा लांनाया लांदोंमोन। ओमफ्राय 28 दिन दोननानै डाक्टारफ्रा हायैलाय ओमफ्राय बिसोरो रिलिज हरनायखाय जोङो फैबाय। आरो दा न'आव सफैनायनि साननै थानानै गहपुरनि मेडिकेलनिफ्राय फैनानै जोंखौ आरो लांफिननानै हागोन होननानै लांदोंमोन। ओमफ्राय बिसोरबो नाजादोंमोन नाजानाया, थेवबो हायासै। सप्तासे दोननानै जोंखौ हगारहरबाय। ओमफ्राय दा न'आवनो दङ आङो, आरो जेरावबो लांनो हायासै। थाखा फैसाबो थोआसै। जिखुनु जा दंमोन दाउ मोसौ अमा फाननानैबाबो आं नायबाय। हा एसे दंमोन बेखौ फाननांगौ गोनां जाबाय। दा आंहा राहा गैयैखाय आङो दा निउसनि लाइभनि साहारा लानो गोनां जाबाय। बे न'खरनि समस्याखौ आङो फोरमायनो नागिरदों। 10 बोसोरिया हिनजावसा गथ', बियो दिनैसिम मास मोनथामनि बारा जाबाय। गिदिर बेमाराव गोग्लैनानै दङ। बेखौ तेजपुर मेडिकेल कलेजाव लांनाय जाबाय। ओमफ्राय गहपुरावबो मेडिकेल माबायाव लांनाय जाबाय, हस्पिटालाव। ओमफ्राय दासिमबो जेरैबायदि बिनि बेमारा हामनांगौमोन बेबायदि रोखोमनि बेखौ फाहामनो हानाय जायाखै। गोबां थाखा फैसा थांबाय। न'खरनि बोरमा अमा फानबाय, थेवब्लाबो बेफोर थाखाजों फोलोमनो हायाखै। लोगोसे हा फानबावनो गोनां जाबाय, बेफोर थाखाजों फोलोमनो हायाखै। दा न'खरनि अबस्थाया जोबोद गाज्रि हिसाबै आं सानो जिथुनिखि जोंनि बर्तमान सरकार, बे सरकारा बे न'खरखौ जुदि सहाय खालामोब्ला जथेस्थ' बे न'खरा मोजाङै आवगायबोफिननो हागोन। जुदि बेबायदि सहाय खालामाब्ला बे न'खरा निस्सय मानसि हिसाबै थांना थानायाव जोबोद खस्थ' मोननो गोनां जाहैसिगोन। बेखायनो आङो खावलायो BDP सेक्रेटारि जानानै गोख्रैयैनो बे न'खरनि जिथुनिखि समस्या, बे समस्याखौ जुदि फोलोमहरोब्ला जोबोद गाहाम जागोन होननानै आं बेखौ सानो।